बेबी मोनसिगोन आरोना बेबी टेस्टि जाखाबाय आरोना राजमाया आङो मोनानि 9टा बारलायलायबाय आरोना हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोरा दिनैबो मर्निं देलायखांलायबाय जोङो ओमफ्राय दिनैनिफ्राय माने नानिनि स्कुला 7:30निफ्राय क्लास जासिगोन आरोना माने गरमनि थाखायनो टाइमखौ एकदम माने बारायनानै होगासिनो दं आरोना थाब क्लास बानायगासिनो दङ ओमफ्राय थाब गगोन आरो माथो खालामनो फुङाव हास्लाबा जायो फुङावनो संबाय आं सिखांग्रोबाय नानिखौ फोजाबाय ओमफ्राय नानियाबो गुजुगासिनो मुलि जाबाबो हामासै देग्लाय गुजुनायानो मा जाखाथाय मिथिया ओमफ्राय दै गुदुं लोङो होनब्लाबो गुजुगासिनो दं आरो बोथोरनि स' दायो जोङो रेडि जाखांबाय थांसै आरोना लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थालायदो ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबावदे नङाबा मिथिनाय नङा आं मा खालामो आरोना स' बिदिब्ला थ'बाय थादो लोगोफोर वेदारा मोजां नङा लोगोफोर नै खोमसि खोमलाव अखा हाहांनो बोथोरा मोजां नङा माबायदि जादों नुवाखै बोथोरा 7टा जाबाय थौ थाब सहैनांगौ 7:30निफ्रायनो क्लास 2000 years later बास स्टेन्डनिफ्राय बारजों गोलैदों दा मैया मोनानि बार बारनायजों हाब्रु दैब्रु जाजोब्बाय बास स्टेन्डआनो आयौ अखा हाखांनानै सान्दुंसो दुंजोबसिगोन नामा गरमानो अयथासार जाजोबसिगोनसोलाय सान्दुं दुंबा दाई दिखी रखे दे बा चलो इधर थाबायना थांसै लांला गारि सिङाव लां हे खोन्थानानै होफैदो ओरैसो हाबाब नालाय मैला नांजोबोथ' आंनाव जानबालाय नाय मा अनु सफैबाय लोगोफोर खुनुरुखुमनो बोथोरा बोरैबाबा अखा हानाय नंला खोमा दा हानायालाय बिदिनो थान्दा गरम दोहो आरोना थान्दाबाबो ओंखाम ओंख्रि संना लागासै लोगोफोर ड्रेस चेन्ज खालामनानै ओमफ्राय दा लोगो मोनफिनगोन र' बिराद दिनै दुरबल बोरैबा मेंनाय मोन्दों आरोना दा लोगो मोनफिनगोन लोगोफोर संना लाग्रोसै स' लोगोफोर जाखां लोंखां जों दसे बास स्टेन्डआव थांनो नागिरदों नानिजों आंजों मोनसे फिसा जिनिस लायनो आरोना स' थ'बाय थादो दा देखायगोन आं र' मा जिनिस लायनो नागिरदों बास स्टेन्डआव जों जे जिनिसखौ लांनो फैदोंमोन बे जिनिसा गैया आरोना दायो बाजाराव थांनायनि टट' लाबाय जोंना जों बाजाराव थांनि आरोना बाजाराव मोनफैबायानो नै जोङो अल्प आगायाव Tuesday दिनै बाजार दिन मार्केट दिन देखना जाखो बाजार सफैबाय नै जोङो दिनै बाजार दिनमोन ना टुइसडेमोन मार्केट दिनमोन ओमफ्राय पुरा भिर आरोना दासिमबो बेलासि आंनो बै गालामा दखानावसो थांनांगौ दंना गैया सोंहैनायनोसै र' माबा जिनिस लानांगौ सोंनि र' सल'बा जोङो बाजारनिफ्राय फैबाय आरोना नै बे जिनिसखौनो लायनो थांदोंमोन दा देखायगोन आं र' मा जिनिस आयौ बामानो गिदिर गिदिरथार बापरे हे खोन्थाला दे होबाय न'मान फैबाय
लोगोफोर बेखौनो लायनो थांदोंमोन आरोना जिरासो बे जाहैबाय गरम मस्ला पेकेट एसे दंखायो ओमफ्राय होमबाबो लायासै नैबेनो जाबाय राजमा आरोना ओमफ्राय हासबेन्डआ जानो लुगैदों होनगासिनो दं आरोना बिराद गोबाव जाबाय जानो बिबाय थानाया ओमफ्राय आङो लाबोनायानो जाया एखमबा बावबोयो एखमबा गाबोन समफोर जागोन होनैनो बावोनो बेखौनो जानो लुगैदों होनगासिनो दङ गायनो थांदोंमोन आरोना आं राजमाखौनो एसे सोमनानै दोनसै दसे बेखौ सोमगौमानि आङो आथा नानानै दोनसै रुटिजों राजमा जानो बिराद जानो लुगैदों होनगासिनो दं आरोना हासबेन्डआ ओमफ्राय दायो संनायखौ देखायगोन आं ओमफ्राय आं जल्दिसो आथा नानानै लाग्रोसै आथा नानायखौ देखायबाय थाला ओमफ्राय राजमाखौ मारै सङो बेखौ देखायगोन आरोखि ना आङो दायो आङो एसे रुटिखौ नाना लाग्रोसै बेखौ सोमना दोनथ'नोसै आं दसे आरोना लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय लोगोफोर राजमाखौ आङो बेयाव बिदि दसे सोमना दोन्दोंमोन आंनि बुगाबाय ओमफ्राय बांद्राय सोमला आङो नङाबा बिगुरा गुगाजोबगोन ना नङाबा जानो सुखुनाय नङा बेनि थाखायनो एसे सोमबाय ओमफ्राय संख्रि होनानै रुना लाग्रोसै आरोना बेखौहाय राजमा बे गिदिर जाथो दै फिसा जाथ नङा कुकारखौ जानना होबाय राजमा जासान्दि दायो आङो नै रुटिखौहाय आटाखौहाय आङो नानानै दोनखादोंमोन बेखौ आङो आरामसे एबार नाना लाग्रोसै आरोना ओंखायनो बरियानो नै लोगोफोर एक्सट्रा दरखंआवहाय नै आथिं लोमजानानै दङ रायजादों आंजों अखा हादोंमोन ना दैयाव थाबायहैनानै ओंखारबो आरोना न' सिंनिफ्रायनो रेक्सु boleh nanya Pak deh bangun sini dah dah apa bangun tak ngapa bujangan aja ha tapi kada bujung dah dah apa bubun jangan be deh oke sih nagar bagus sem goजा जोबबाय फुरा गोसोम गोजा जोबनाय जोमैयानो गोसोमनो हरैजाय गोसोम बांसिनथार आरोना ओरैजाय लोगोफोर बेखिनिखौ आङो गल खालामनानै लाबाय एबार बेयाव नाना लानोसै आरोना अखाबो गोरलै हागासिनो दङ लोगोफोर लाइनबो गैया लाइनाबो थाथेरा अखा हागासिनो ओरैबायदि खोमसि जाजोब्बाय हासबेन्डआ साइकेलजोंसो थांदों बेसारा बाइकआथ' दाबो जायाखै माने टायारा गोदान बिहरदों अनलाइनाव ओमफ्राय दाबो सफैयाखै आरोना बेनि थाखायनो साथा हरफाखादों आङो दा फैफिनसै आरोना टाइमाव दाबो बारा जायाखैना फैफिनसै 4:57 जाबाय आरोना टाइमा दायो आं संगासिनो ओमफ्राय फुरला नुलायबाय आरोना लाइनबो गैयाना ओमफ्राय मबाइलाबो बारा मोजां नङा आंना बेनि थाखायनो आंना राजमायाबो जाबाय बन्द' खालामनानै लानोसै आरोना ओमफ्राय आटाखौ नाना लाग्रोसै लोगोफोर रुटिखौ नाबाय आरोना आं एसेबां बिदि माबा रोङा होनबाबो माबाबाय आरो नुबायना खर'खौ मोजाङै आथा नानायाव मोजां ड्रेस गानजाया आरोना बेखौनो गानबाय आङो बाट ओंखायनो बे सिखौ गानबाय आं दुगैनायाव गानलाबायो बेखौनो गानथ'नानै लाबाय आं नानिया जा गुजुदों जोंना दै गुदुं लोंबाबो खारासै मुलियानो जोबलायलायबाय बथलसे होनबाबो खारासै आरोना मिथिया गुरथाम हाबाय आङो नानो नालाय बारा गल जायाखै आरोना जासाबबाय होनबाबो खहे खथेबाबो नै लोगोफोर राजमाया जा मोजां जाबाय आरोना नै ओमफ्राय नैबेयो खावनै जादोंमोन ना बेयो बोरैबा जाबाय दे रस जाथोंसै बे गेब्लेबाबो जेबो नंला ओमफ्राय नै बिसोर गथा दं आरोना नै एसे गथा दङ बेयो खावनै जादों आं सोमदोंमोन ना सोमबा बारा मोजां जाया दे सोमालासे ओरैनो रुबासो मोजां जायो लोगोफोर दायो जेसेबांखिनि माने मस्ला मस्लि दंमोन बेखौनो थावजों एवनानै लाग्रोबाय आरोना मस्लाखौ एसे फोथैग्रोनानै लाग्रोसै
मोजांनो मस्लाया हालदै संख्रि बानलु हालदै होथ'वाखै आं दाबो नै मस्लाखौल' फोमोननानै लाग्रोदा दा होगोन र' दसे उनावहाय मोजां जायालै हारसिं हमग्रा गैयाबा नै मस्लाया मोनबायानो ना बे माबाया हरजासिगोन राजमायानो आङो हालदैबो हरना लाखाबाय बारा गोबाव दोनबा खामथाबनो नागिरो आरोना बे लोगोफोर राजमाखौ होबाय आं बरियानो मोजां एरना लानोसै आरोना आङो बेखौ स्टिमारि होला एबार मानोना आंना राजमाया मोनखानाय नालाय दै होनानै ओरैनो गोदौ होगोन आरोना बै गावनायानो बायदों दै एसे आं जे माबादोंमोन ना एसे सोमदोंमोन सोमियानो साबसिन आरोना सोमालासे संनायानो मोजांसिन लोगोफोर दायो आङो दै होनानै लाबाय नै राजमाया गथा गथा दं दै गेब्लेजोबाखै एरनानै बिसोर गथा गथा जोब एसे गेब्लेबासो सार गोनां जायोना बेनि थाखायनो बिदि थाथोंसै अरजाला गोदौथोंसै आरामनो मस्ला मस्लिया हाबहाबथोंसै आरोना हासबेन्डनि थाखाय स्पेसियेलि संनाय जादों बेसेरा जानो लुबैदों बै बाराव स्किमाव थाङैनि सिगांनो होनदोंमोन बाट टाइम मिलायनो थाखायनो संना होनाय जायाखै आरो जिनिसाबो लाबोनाय गैखायामोन ना संना लाग्रोसै ओमफ्राय दायो आं बिथिं राजमाखौथ' बहायबाय ओमफ्य रुटिखौबो माखासे नाखांबाय आङो माखासे नाखाङाखै दाबो 6ता 7तासो नाखांबाय बेखौ एवनानै माने सावनानै लाग्रोसै आरोना नङाब्ला माने गोरारा जायो आरोना बोरैबानो सावना लाग्रोसै लोगोफोर नै राजमाया ओरैबायदि मोजां जाबाय आरोना गंगार दुन्दियाबो होनानै लाबाय आं नै टेस्टि जाखाबाय आरोना राजमाया आंना बरिया संख्रियाबो पारफेक्ट जाखाबाय रुटिजों जानो थाखाय एबार बरिया नै राजमा सोरबाफोर जानो लुबैदों नामा कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो लोगोफोरनि बरियाखा आरोना जानो लुबैखाबाय आंथ' लोगोफोर राजमायाथ' मोनबाय ओमफ्राय ओरैबायदि टेस्टि जाबाय आरोना बुंनांला संख्रि टंख्रि पारफेक्ट जाखाजोब्बाय ओमफ्राय रुटि सावगासिनो दं आङो जाखिनि दहाय नाखांदोंमोन बेखौ राजमाखौ माबा होग्रोबाय समबार होग्रोबाय ओंखायनो रुटि सावनाया एसे लेट जाबाय आरोना दंबावो आरो दाबो नानाया एसे बाखि बेखौ नाग्रोनायखाय सावग्रोबाय आं नङाबा मोजां जाया आरोना बिदि दोनथाबबाय थाबा स' नेथ'दो दसे दा लोगो मोनफिनगोन र' ओमफ्राय नै गेसआ साइडआव नायदो बिदि रुटिनि माबा गफंजोबो आरोना फैग्रोमोना नायलाय एसे रुटि जाबाय मेरानि फेभरेट राजमाया जिरायनानै जादो खमसेखम आंना फेभरेट बुस्थु सावदों होननानै एकदम नैबेनो आइटेम आंना राजमा फेभरेटखा गोथाव जादो फैग्रोमोना बेबायदि जाफैबाय आरोना नुबाय गसंनानैसो जायो थानो हाबावला जाहैदों लुगैनाया फैनानै साइकेल दोनबाय डाइरेक्ट जाफैबाय आरोना होमबा दसे जिरायनानै जादो होननानैहाय स' नानैनोबो होनसै नानैथ' रावबो जायाखै आरोना दाख्लाम लेखाखौ जोख्लोबबाय लेखाया नानै लेखा फरायदों नालाय ओमफ्राय बिदा फैबा ज' जादो होनबाय आरो गावासो जागारबाय आरोना नानैनोबो होनसै आङो दासो मोनजादों आंहा एसे आद्रा जालायनानै बावलायलायबायमोन आरोना आं भिडिअ बानायनोनो खामानि मावै मावै दासो मोनजादों आङो मोनानि 9ता बारलायलायबाय आरोना मानो होनब्ला मोनसे प्रब्लेम जानानै होदों रुटि संबाय थानायावनो ओमफ्राय हासबेन्डआ जाबायमोन बे जाखांनानै फन फैदों आरोना हासबेन्डनि बिसिगिया जों जे दाख्लै नायनो थांदोंमोन मा होनो बे प्रेगनेन्ट जानाय आं लोगोआ बेखौ नायनो थांदोंमोन ना बिथांखौ दिनै हस्पिटालाव लाबोदों ओमफ्राय थाखु दाखु फन हरब्रबनानै ओंखाम संनो थिनहरनानै संब्रबनांबाय सङै खावै गासिबो रेडि खालामनानै दहायनो हरखांबाय आङो ओमफ्राय एसे बाखि दंबावोमोन रुटि सावनो बेखौ थाब हाखु दाखु सावलाबायनानै नै दासो मोनजादों आरोना आङो बिदिनो हिनजावफोरा सबसे लास्ट जायो ना जाय संग्रा बेहा लास्ट जायो स' जाना लानोसै रुटिखौ जाबावबाय आङो एसे सैनैनो ओमफ्राय माने मेंबायबो आङो ओमफ्राय जानोसै थाब जालाबायनानै भिडिअबो इडिट खालामनांगौ मा खालामनांगौ गाबोन फुङाव हास्लाबा स्कुल दङ बेनि थाखायनो थाब जालाबायनानै उन्दुनोसै बिदि होनदोंमोन आरोना सानबायखि आं आया आंथ' दहाय भिडिअखौ आद्रा खालामदों बेनि थाखायनो आरोना स' जाना लागोसै एसे जाना लानोसै आरोना लोगोफोर ओंखाम जाला बेखौनो जानानै थानोसै दिनै ओंखाम दंमोन एसेनो नायलांबाय थादो लोगोफोर मबाइलावथ' आंना मोजां नुखाया ओमफ्राय बिनि मबाइलखौ मोननाय नङा मानोना बिथाङा बेस्थ' जालाबायबाय एसे अखासो नै हालायबाय अबेयाव एकस' फैदा
माबा सावनानै बाबायसो आङो जानोनो ओमफ्राय नै गस्लाफ्रा सेस मा जे ना एवनानै माबाजोब्बाय थावा बेरदेरजोब्बाय नायजाला आरोना गस्लाया ना लाबोना होफैदोंमोन बोराय बिसि गैया लोगोआ ना संनानै दालि जहल संनानै भिन्दि भाजा एवनानै हरबाय ओमफ्राय राजमाखौ एसे हरफाबाय आं रुटि मोनदों सुवा दिनै नायजाला अबस्था गैला अखा हादोंना हाब्राव ओरै थांलाय एन्जर होसोलाय मा खालामनो आथिङानो एकदम माने ससे नायजाखाला आरोना गिबाथाय हासुगुजोबो जोंना रेक्सआ दा हासुगुजोबगोन बियो बुजायो आंजों एमफानो होनबाबो माबाया आखलानो गाज्रिथार आं सावनाय रुटि नै ओरैनोथ' गोरा जायाखै आरामनो थनजायो आरोना गोरा जायो आंना आं सावनो रोङाना बांद्राय रुटिखौहाय भिन्दि भाजा एसे एवनानै हरबाय राजमा एसे हरफाबाय आं रुटिखौबो गुरबै हरबाय आं एसे दंबावोमोन सावनो बाखि नाखौ जानो लाखिदो होनबाय थादोंमोन पिस मोनसेल' लाखिना आं संनानै बिदानो जाबावाखै दङ हरजोबबाय आं गावसोरनो आलासि दङ नाङा होननानै जाबाय थायो जोंहा ना बेदर दिनैल' लाबोनो रोङाखै आं ना बेदर ओमफ्राय जखननो जोंहा ना बेदर लाबोआ बे समावसो आलासिफ्राबो फैनानै होयो लोगोफोर आरोसो बेदर बै अखा गोरलै थाइफ्रिनायाव मानो गेटाव थाहैखो नोङो अबस्था गाज्रिसै आथिं आखाइ सुनानै होनानै मोजां फुगारना दोनाबा नायजाला भिन्दि नों दा दसे गेमखौ गेलेखांबा आं फट' खेबनायखौ आंनो वाट्सएपआव हरना दोन दे बिनि मबाइलजों जेबो खालामजाया मोननो नागिरा जिनिसफोरखौनो गाव गेम गेलेबाय थायो गोथावालाय गोथाव जादों आरोना जानो लुगैबाथाय जों बिदिनो न'आव संनानै जायो आरोना ओमफ्राय आङो रुटिखौथ' सावनाया खिन्थु एफा पारफेक्ट जाया आरोना आंना मानासो जा मोजां जायो ओमफ्राय मा होनो राजमाखौ आङो मेल्ला बार संनानै जाखांबाय आरोना बिदिनो ओरैसो थांफाबाय ओमफ्राय फार्स्ट टाइम जे संदोंमोन आं गोदान इउटुबाव नायनानै संदोंमोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय आं दा नायनांलायला आरो मानो होनबा आं दा हारसिं संसो गोसोआव थाबायना ओमफ्राय गोसो जाबा आं आंनि मडेल बायदिबो सङो आरोना सोलोंबाय जानोसै जानानै लोंनानै उन्दुनोसै ओमफ्राय दा बोराय बिसिया फैनो नागिरदों माने हरखेस लांदोंमोन ओंखाम संनानै बेखौ लाबोखानोसै जाहैबाय आरोना दिनै दानो ओमफ्राय ओंखामा थोआसै खोमा ओंखाम एसे दोन होननानै बुंहरदोंमोन ओंखामा दं ओरैनो जायाखै जों जायासै रुटिल' जाबाय ओमफ्राय भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला आङो बेखिनियावनो फोजोबसै भिडिअआ गोलाव जाखो गुसुं जाखो नायसाबदो लोगोफोर स' ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन जोंना स' बाय बाय एन्ड गुड नाइट